Hello friends, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै बेरेनि सायाव नै बेरे आहा नैबे मोनसे नै वाव नै नायदो नै बेयाव बेरे टेम्परारि आं मोनसे बक्स होना दोनदों। स' बेयाव बेरेया फैबाय। स' बेखौनो आं दिनै हानगोन। नोंथांमोना नायलांबाय था नै नायदो। वाव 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 very big surprise नै बासाया मथा-मथि जाबायसै नै मोनब्रै मोनबा स' नै बेयाव दोङो आरोना नैबेखौ आं दायो नैबे बक्सआव सोनोसै नैबे बक्सआव नैबेयाव आङो सुइ लाना फैखाबाय दै आरो नैबेयाव थोरसियाव दोनगोन खागोन नै जिदुंबो लाना फैखाबाय नै बेयाव बक्सआव आं सोगोन बेखौ मोनफा मोनफा आं खागोन आरोना स' नै वाव बिथांमोना जोबोद मावथि नै सप्तासेनि गेजेरावनो गोबां बाहा बनायबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आं बेखौ माने बक्सआव खागोन दायो जोबोद इन्टारेस्टिं